बिबारी ओ बिबारी सोमखोर मा खबर नै नोंनि दाखाल बिजाब लांनायखौसो होफैनो फैदोंमोन आं दे अब्ला थाथ'दो जिरायबाबो नामा जिरायथ'ला टाइम गैला एसे बेलेगाव खामानि दङ थाथ'दो होमबा लोगो मानो नोंहा एफा दुखु जाबाय थादों मानो दरसि ओहो जेबो जायाखै लोगो ओहो लोगो नों माबा मोनसे लाखोयाखै लोगो आंना जिउआव गोबां दुखु दं देना लोगो खोन्था बिदिबा खोनासं लोगो बिदिनो थाबायथिं थांनांसिगोन आब्रा माथो साननायफ्रा जेबो जाथारला बेनोथ' जादों हाब बिबु नोंथां नोंलाय दा मा खालामनो सानदों कर्सफ्रा जोबदोंना जोबाखै नोंना कर्सफोरा जोबाखै माथो बेखारसो जानानै दङ साक्सेसफुल जालांला गासिबो थांखिफोरानो नै माथो बिबारिमोनाबो फैगासिनो दङ ओ बिबारि मा खालामनो फैदों बेयावलाय नै लोगोखौ गामियारि देखायनो फैदों हाय हा लोगोआलाय बहानिथो जाखो माबा टाउननि हाय दे थांनायनिसै अब्लालाय दे दे जिरायदो बिबुं दे आदा रेस्ट लादो दान्दिसे माया नै बिबुं फैदों साहा फुदुंना लाबोनायसाय ओमफ्राय बिबुं खबर सबर आजिखालि माबोरै सोलिनानै दं मोजाङानो आदा गासिबो ओमफ्राय फरायनाया माथो आदा आवगायथाराखैनो दालाय माथो कर्स लादों कर्सआनो जोबथ'वाखै दासिमबो मोजाङानो अब्ला रानिंआव ना रानिंआव दं आदा फरायनायफ्रा जोबनानै माथो खालामनो सानदों ओमफ्रायलाय साननायफ्रानो साक्सेसफुल जाया माथो आदा बोरै जानांगौ जाखो जायो एसे नाजाब्लानो जाबाय नाजानायनि सायावसो जाहैबाय आदा जायाखै माया साया लाबोदो नै एसे लोंथोंसै बिबुङाबो गोजाननिफ्राय थाबायबोनाय लोंसाबदो बिबुं आदा बाजारफ्राबो दा बर्थमान बन्द'जोब खरसाबो खालामनो मोना दे जादो आदा बिबुं आदा दे लोंबाय थाथ'दो दे आं फ्रेस जानानै फैनि दे आदानि मबाइला हरथ'लाय जाबाय नामा वेलकाम
मोनसे खोथा बुंनो सानबाय थादोंमोन नाथाय मानोबा गोसोआ नाथाय मा खोथा बिबुं बुंना नों खोन्थायाबा आं गाज्रि मोनदों नाथाय आं लाजिखांनाय मोननो माया बुङो औ माया आं नोंनि अननायखौ हास्थायो नाथाय नोंसो बिबुं आंबो गोसोआव सानखायोमोन नाथाय आं गोसोआव गिनाय मोनोमोन नाथाय नों आंखौ थगायनाय नङाथ' माया आं मानो नोंखौ थगायनांगौ आं बे मिथिंगाखौ समाय लानानै बुङो आं नोंखौ माब्लाबाबो बावगारनो हाया माया बिबुं औ माया फाग्लियालाय माथो दाबो गैया खोरखिसो नाहरनायालाय दा बिदासो नुलाय लांगोन बे Roto, मा जाखो बिलाय? मा खोन्थानो हाया नामा? सोर फैयामोन नोंजोंलाय? बिबुंसोमोन आदा मानसिखौ लिंहरनालाय मानसि लिंहराखिसै लिंहरनानै जाबायमोन ना साहा लोंलांनो है दादायाबो नों जोंनि बे एम ए स्कुलसिम फैब्रबलाय मानो औ नों फैल' दे औ थांगासिनो दङ दे बिबुंनो आंखौ मानो एथ' इमारजेन्सि लिंहरामोन माया आं साननैसो आमाइनाव थांथ'नांसिगोन मानो आमाया जोबोद गोब्राबै लोमजाथारदोंमोन आं थांथारनांगोन माया नों मानो गाबदों गाबनाङा ना माया बिबुं आं नोंनि थांनायखौ बादा गैया नाथाय नों थाबनो फैफिननांगोन माया नों आंनि सायाव मानो एसेबो फोथायनाय गैया आं नोंखौ एफा थार गोसोजों मोजां मोनो आं फैफिनथारगोन दे थादो बिदिबा माया आंना थांनांगौ समाबो जाबाय नै सोमखोर औ माथो बिबुंखौ एब्राव नुथाराखैब्रा औरा बेनोथ'लै नुथारबायाखै माथो एब्रावहाय दाखाल बिमायनावसो थांनो होनदोंमोनलै बियो आंबो फन खालामबाय थादोंमोन ओमफ्राय फनाबो सुइच अफ जादों औलै आंबो कल खालामनो सानदोंमोन बेलेन्सा जोबना होनानै गैया खालामनो मोनासै मा जाखोथाय खबरबो गैया बालबो गैया